खुलुमबाय दिनै दिल्ली खौरां निउज पर्टेल नायगिरि बिथांमोननिसिम आं साफ्रोमबो बोसोर गोदाननि थाखाय साफ्रोम नायगिरिफोरखौबो खुलुमो आरो जाहाथे बिथांमोनहा जेरै मोजाङै थांनाय बोसोराव मोजाङै मोजां दं बेबादिनो दाबो मोजाङै मोजां दं होननानै आं साफ्रोमबो नायगिरि बिथांमोनखौ आसा खालामो आङो दिनै बर'नि मुंदांखा सासे रेडिअ आर्टिस्ट लिरथुमगिरि नार्जारिनि न'आव दंफैयो मानोना बिथाङा गोबां गान खनै खनै रेडिअ आर्टिस्ट मुं मोनदों दा बिथाङा दोंबेसे गान खनखो आं बिथांनिफ्राय सोंनाय फिननाय लागोन दा बिथाङा मा फोरमायो नोंथाङा जे बर'नि रेडिअ आर्टिस्ट मुं होननानै बयबो जों मिथिगौ लिरथुमगिरि नार्जारि होननानै नोंथांनि एड्रेसा सिगाङाव खुलुमनाय थाग्रोबाय मानोना आं दिल्ली खौरां निउज पर्टेल बिगोमा आरो आंनि एल नार्जि अफिसियेल फलोवार्स नोंथांमोननिसिम देरसिन दुइसिन गासैनिबो गोदान बोसोरनि खुलुमनायजों लोगोसे गोरबो इसिंनिफ्राय अननाय मोजां मोननायखौ जासिहरनाय जाबाय। आंनि एड्रेसा नामा लिरथुमगिरि नार्जारि गामि थुरिबारि BCDC आफलागाव थाना सेरफांगुरि आरो डिस्ट्रिक्ट क'क्राझार। दा नोंथांखौ जे बयबो जों मिथिगौ बर'नि रेडिअ आर्टिस्ट पुराना रेडिअ आर्टिस्ट लिरथुमगिरि नार्जारि होननानै दा नोंथाङा जे दोंबेसे मेथाइ रेडिअ'आव सुजुबोखो? ओरैनोथ' गिबियाव आङो नैबे आंनि जायफ्रा आंनि चेनेलनि फलोवार्सफोर बिथांमोननो आङो गोदान बोसोरनि थाखाय माबा जासिग्रोनो लुबैदों आरोखि। गोदान बोसोरा दिनै 3 थारिख हाबबाय नैबे 2024 मायथाइनि जानुवारि दाना 3 थारिख हाबबाय। अबयसे आं 1 थारिखआवनो नुजानो सानदोंमोन खिन्थु गोबां उसुबिदानि थाखाय आं दिनैसिम नुजानो हानाय जादों लेटलि। बिनि थाखाय आङो गासै आंनि फलोवारफोरनिसिम निमाहा बिनाय थाबाय। आंनि रेडिअ'आव खनहैनो एबा खनहैखांनाय मेथाइफ्रा गासै 15था जाबाय आरोखि। रेडिअ'आव गोबां गान खनबाय दा बे गाननि मादाव नों बबे मेथाइ दोंसेखौ नों साबसिन मोननानै दङ? आङो खननाय 15थानि गेजेराव नैबे दोंसेखौ बयनिख्रुइ साबसिन मोननाय जायो। आंनो लिरनाय आंनो सुर होनाय एकदम गोरबोजों फोनांजाबथारना आं बे दोंसे गानखौ खननाय जादों आरोखि। ससे खनना होनाय। जिउनि सिमाङा सिमांजोंनो सुजुबाय सिमांजोंनो फोजोबबाय सिमांजोंनो सुजुबाय सिमांजोंनो फोजोबबाय बिदिनो आरो गानाथ' बुहुत मोजाङानो जादों। अब्ला नोंथाङा जे दा 2024आव मोनसे अडिअ केसेट दिहुनदों बे केसेट गाननि मुङा माबोरैमोन? बेखौ आङो नैबे गोजाम बोसोरनिनो जोबथा डिसेम्बर 31 थारिखआव हरनि 11:30 बाजियावसो लन्च खालामनाय जादों। बेनि हेडलाइना ओइ सिखोला रमान्स खालामनोब्ला ओइ सेंग्रा महाबात गेलेनोब्ला बिदि होननायमोन आरोखि। नोंथाङा जे गोबां मिलौदो देंखोयै सुर बोनानै खनदों दा नोंथाङा बे दानि दिहुननायनि सिगां गिबियाव माबाफोर गान दिहुनखांबायमोन नामा? दिहुनबाय बेखौबो दाख्लै नैबे थांनाय गोजाम बोसोरनिनो अक्ट'बर 15 ना 10 थारिखमोनथाय बेयाव आं दिहुनखांबाय। टाउन नङा बियो बिनानाव गामि ओनसोलसो सहर नङा बियो बिनानाव गामि हालामसो होननाय आरो दोंनैबो मेथाइफ्रा आंनि सुजुनाय आरोखि आंनि सुर होनाय। दा नोंथाङा जे एसेबां खस्थ' खालामनानै गान दिहुनदों नों बेखौ उनावहाय नों भिडिअ महराव लाबोगोन नामा? बेखौ ओरैनोथ' डाइरेक्ट आंनो एलबाम खालामनो बा सिनेमा दिहुननो जेबोथ' सुबिदा गैया खिन्थु सोरबा प्रडिउसारा आंनि मेथाइखौ अनसायनानै लांफैयोब्ला बेयाव आं हरगोन। दिहुनबाय होनदों नोंथांखौ जे सोरबा प्रडिउसारा लांफैयोबा नों बेखौ मा कन्डिसनाव हरगोन? बेखौ रायलायनायनि गेजेरजों जागोन आरोखि मिडियाआव बुंथ'नाय जाला सोरबा लांफैबा रायलायनाय जागोन। अब्ला जों बिथांनिफ्राय गोबां मोनथिबाय आरो बिथाङा गावनि अडिअ केसेटखौ सोरबा प्रडिउसारा लांफैयोबा रायलायनायनि गेजेरजों हरगोन होननानै बिथाङा फोरमायदों। आरो नोंथाङाबो मोनसे इउटुब चेनेल दं होनदों बे चेनेलनि मुङा रायजोफोरनो खिन्थालां। आंनि इउटुब चेनेलनि मुङा बारा बावाखै आङो नैबे आंनि अन खनथारनाय मेथाइखौ फोसावनो होननानैसो आं खुलिब्रबनाय जादों। बोसोरसेबो जायाखै। इउटुब चेनेल नामा जाहैबाय एल नार्जारि अफिसियेल। दा आं साफ्रोमबो आंनि इउटुब फलोवार्स बिथांमोनखौ खावलायहरनो लुबैदों जाहाथे आंनि नैबे
टाउन नङा बियो बिनानाव गामि ओनसोलसो होननाय आरो नैबे मैया दाख्लैसो दिहुनजानाय सिखोला रमान्स खालामनोब्ला होननाय बे गानफोरखौ जुदि खोनासंनो लुबैयोब्ला एल नार्जारि इउटुब चेनेल इउटुबाव हाबनानैहाय एल नार्जारि अफिसियेल होननाय इउटुबाव हाबनानैहाय सार्च खालामोब्लानो मोनगोन आरो मोननाय लोगो लोगो जायफ्रा गोजाम फल'वार्स बिथांमोनहा लाइक कमेन्ट शेयार खालामनो आरो जायफ्रा गोदानै फल'वार्स फैगोन बिथांमोनखौ साबस्क्राइब खालामदेरनो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं खावलायहरनाय जादों। दा बिथांनिफ्राय जों मिथिनो मोनबाय बिथाङा जाहैबाय एल नार्जारि अफिसियेल इउटुब चेनेल गावहानो गावनि चेनेल दंखायो जाहैबाय। दा बिथांनि चेनेलाव हाबनानै नायब्लानो जों बिथाङा दोंबेसे गान खनदों जों बेखौ मोनगोन आरो बिथांखौ सापर्ट खालामदो साफ्रोमबो नायगिरि बिथांमोनहा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालाम। खनगिरि होनदों नोंथाङा गिबिनिफ्राय मा मा मेथाइ रोजाबबोखो आरो नोङो गोदो सेंग्रा समाव मा मा खालामनानै दिनैसिम रेडिअ आर्टिस्ट मुं मोनबोखो? बे जारिमिनखौ बुंनायनि सिगां आङो आंनि मुं खरलं जालांनाय जोनोमगिरि बिफाखौनो रायखांनांगोन। आंनि आफानि नामा बिकिराम नार्जारिमोन, ओरैनो थेंगोना नार्जारिबो होननानै बुंनाय जायो। दा बिथाङा गोदो बै पिटिसि थालायनाय समावनो माने चरन नार्जारिमोननि गेदारिंफ्रावहाय अपेनिं खालामग्रा सासे आर्टिस्टखामोन आरोखि। खिन्थु बिसिना खुनु क्लासिकेल नलेज गैयामोन आरो ओरैनो गावहा सेरजा गिदिर गंसे दंखायोमोन, बेखौ बिराद मिलौदो दामोमोन आरो बेजोंनो गानफोरखौ खनना होनाय जायोमोन। आं बैफोरखौ एसे एसे नुबोदों, बिनिफ्रायनो आंनि गोसो सिङावबो हाबनानै थादों आंबो सासे खनगिरि जागोन दामगिरि जागोन होननानैहाय। खिन्थु फारसेथिंजाय जोंहा न'खरनि कालसारा बहुद गाज्रि हिसाबैहाय आंनि गोसो सिङाव जोबोद दुखु मोननाय दंमोन। बोरैनिफ्राय आं उदां जानो हायो बै माबानिफ्राय जेनेबा प्रब्लेमफोरनिफ्राय बेखौ साननायनि गेजेरजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने बै सुरफ्रा खिलिखांबोदों आरोखि। बेनिफ्राय आंनि जोनोम जायगाया चिरांआवमोन, चिरांनि गप्तापारा होननाय गामियावमोन। बेयाव बै खाथियाव सुबाइजार होननाय आनसलिकनि मोनसे गेवलां फोथाराव उपेन ब्रह्ममोनहा बिराद गिदिर गिदिर मिटिं खालामहैनायाव जोंनि बे आदा बिग्रायमोन, आदा बुदां बलबमोन, आब' सुलेखामोन बिसोर जि मोजां मोजां मेथाइ खनहैदों। बेफोरखौ आं नुहैनानै आंबो बिराद मोजां मेथाइ खनग्रा जागोन होननानै आं सानबोनानैहाय, खिन्थु मेथाइफ्रा लिरखानाय गैया, रावबो होग्राबो गैया, थुलुंगा होग्राबो गैया। बेयाव आङो उन्दैयावनो दोंसे मेथाइ लिरजेनदों आरोखि, सुरफोरखौ गोसोआव गैजोबलायला सफा सफिल' दं। खिन्थु माबाया गुदि मेथाइनि टाइटेला ओरैमोन आरोखि, जारिमिन जारिमिन बेयो आंनि जिउ जारिमिन दुखुनि जारिमिन होनलायनायमोन आरो। बेखौ आङो सुजुना खनग्रोनाय जादों। बिनि उनावहाय आङो कमार्सियेलै खुनु क्लासिकेल नलेज गैया हसिया आनसलिकनि सिंफ्राव बा बाहेराफ्रावबो फिसा फिसौ बिदि आनसलिक प्रग्राम डिस्ट्रिक्ट प्रग्राम बेफोरखौ आङो प्रग्राम खालामबोबाय थादों। मेरिज जाखांजासिम आङो बे क्लासिकेल नलेज गैयालासिनो प्रग्राम खालामनायखौ लाबोबाय थादों आरोखि। बेनिफ्राय जेब्ला मेरिज जाखाङो अब्लासो नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्ट थुरिबारियाव जेब्ला थाफैयो, गामियावनो सासे आंनि बिहाव जानाय मोनसे एकाडेमि दैमु संगित एकाडेमि होननाय मोनसे क्लासिकेल स्कुलनि प्रिन्सिपालखौ लोगो मोनफैदों आरो बे जोंहा सारेगामापाखौ लानाय जादों आरोखि। बेनिफ्राय दा आबुङै खनग्रा जाबाय आरो रेडिअ आर्टिस्टबो जानो हाबाय बे आफानि दैदेननायावनो। बेखिनि। होमबा नोङो उन्दै सेंग्रा समनिफ्रायनो गान खननायनि हुदायाथ' दंबोखायो, दंखायोमोन आरो दंबोखायो आरो ओंखायनो दा नोंथाङा रेडिअ आर्टिस्ट महरै साक्सेस जाबोनो हादों। औ बेनो बुंनो थाङोबा बेनो जाहैबाय, माने आंनाव हुदा दंखायो, नाजानाय दंबोखायोखायनो आङो दिनै साक्सेस जानो हादोंखौ बुंनांसिगोन। गोसोआव जाया नाजानाय गैया बे हाजार नाजाबा हाखाया, नाजानाय दङब्ला नाजानाया गिबि आरो मानसिनि साक्सेस जानायनि गुदियावहाय। दा जेरै आंनाव नाजायो ओरैथ' हाखायो, नाजायाबाथ' हाखाया, जाय नाजागोन बेनो मोनगोन। दा आंनाव बे हुदाया जोबनानै थांनाय नङा। माने आङो जेब्लासिम बोलोयै एबा गोदैयै सुरफोरखौ होनो हागोन अब्लासिम खननाय हुदाखौ लांबाय थागोन, माने जिरायनाय नङा आरोखि। जेब्ला माने खननो हाया जाहैगोन, जेरै भुपेन हाजरिकामोन, लता मंगेशकारमोन बिसोरबायदि अबस्थासिमबाबो आं खनहैगोन साननानै लानाय जादों आरोखि।
अब्ला जों बिथांनिफ्राय गोबां सोंनाय फिननायनिफ्राय मोनथिबाय बिथाङा जाहैबाय सेंग्रा सम बै समनि उन्दैनिफ्रायनो बिथाङा गान खननायनि हुदा दंमोन। आंनि जे फल'वार्सफोर माखासे दं नोंथांनि एल नार्जारि अफिसियेलखौ नायगिरि बिथांमोननिसिम नोंथाङा मा फोरमायहरनो सानो? आङो जोबनायाव आखाइ खबजबनानै आंनि गोदान साफ्रोमबो फल'वार्सफोरखौहाय आङो आर'ज खालामहरनो सानो। आंहा गोबां खाथा बुंलायनाय मेथाइफोर लिरखानाय दं आरोखि। बेखौ आङो गोबां उसुबिदायावहाय दिहुनफुंबोनो हायाखै। दा दोंसेनि उनाव आं दोंसे बिदिनो मोजां दिहुनलांबाय थागोन। जाहाथे आंनि मेथाइखौ खोनायो बै समाव आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोनहा आंखौ अनसायनानै आंनि मेथाइखौ अनसायनानै बिदिनो लाइक कमेन्ट शेयार होलांबाय थायो खालामलांबाय थायो आं बेखौ रिकुवेस्ट खालामबाय। बिनिफ्राय दिनै नैबे 2024 मायथाइनि जानुवारि 3 थारिखआव मिडियानि गेजेरजों आं नोंथांमोन गासैनिफ्रायबो नोंथांमोननि इयुन संसारा दैदेनगिरिफोरनि थाखाय दैदेनलांनाय हाबाफारिफ्रा मावनानै जाग्राफोरनि थाखाय बिदिनो मावनानै जानाय टाइमफोरा आरो फरायग्राफोरनि थाखाय फरायसा फंबाय बिनानावमोन नोंथांमोन गासैफोरनि इयुना जाहाथे मोजाङै मोजां बारहोलांनो हायो। बेनि थाखाय आं गसाइनिसिम आर'ज गाबनानै आरो जोबनायाव नोंथांमोन गासैनोबो देरसिननो खुलुमनाय दुइसिनफोरनो अननाय मोजां मोननाय जासिहरनानै आं इसोरनो बिदाय लानाय जाबाय आरोखि। गोजोन्थों।